Hello लोगोफोर and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube चेनेलाव फरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन हेलिना दैमारी बिथांनि सायाव। बिथाङा माब्ला आगान होजेनामोन बड' फिल्म इन्डास्ट्रियाव आरो बिथांनि गिबि सावथुना मा आरो दिनैसिम बिथाङा बेसेबांथा सावथुन दिहुनबोखो। स' मिन्थिनो थाखाय भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर हेलिना दैमारी बिथांनि जोनोमा जादोंमोन 8 जानुवारि 1996। बिथाङा मेट्रिकखौ पास खालामदों सानराइज इंलिश मीडियम स्कुल, हायार सेकेन्डारिखौ कृष्णाकान्त हेन्डिक्यू जुनियर कलेजनिफ्राय पास खालामबोदों आरो बिथाङा ग्रेजुएशनखौ खालामबोदों फ्रम प्रागज्योतिष कलेज गुवाहाटी एन्ड फर्स्ट मास्टार इन सशियेल वर्क MSW in NERIM ग्रुप अफ इन्स्टिटिउसन गुवाहाटीनिफ्राय आरो बिथाङा एक्टिंखौ स्कुल लाइफनिफ्रायनो खालामबोखादोंमोन आरो बिथांनि फार्स्ट डेब्यूट बड' मुभिया जाबाय खैना, जायखौ डाइरेक्ट खालामदोंमोन फैलाव बसुमतारी बिथाङा आरो बे मुभिखौ 2016 आव दिहुनदोंमोन। स' लोगोफोर दायो जों मिथिनो मोनबाय हेलिना दैमारी बिथाङा 2016 आव आगान होजेनदोंमोन बड' फिल्म इन्डास्ट्रियाव आरो बिथांनि फार्स्ट मुभि खैना बे बेस्ट फिल्म एवार्डबो मोननो हादों। बिथांनि सेकेन्ड फिल्मा जाबाय हायनामुलि 6 जाय 2016 आव ओंखारदों। थार्डआव दं जोंहा फोरमायस'हायै गोसो जाय आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों दिहुनजानायमोन। बेयाव जों सिमां सैनारि आरो हेलिना दैमारी लोगोसे रिया ब्रह्म बिथांखौबो फाव खालामनाय नुनो मोन्दों आरो बे फिल्मा ओंखारदोंमोन 2017 आव। आरो नाम्बार 4आव दं जोंहा रेबगन जाय 2018 आव ओंखारदोंमोन आरो 5 नाम्बाराव दं जोंहा गानजा फाग्ला जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दों बर'नि फेमास एक्टर जायखौ बर'नि टाइगार्सआबो बुङो। बिथाङा जाबाय सोरां नार्जारी आरो हेलिना दैमारी आरो बे फिल्मा ओंखारदोंमोन 2019 आव। नाथाय दायो बिथांनि जेबो मुभि ओंखारथ'वाखै आरो फैनो गोनां मुभिफोरा जाबाय गराय फाख्रि जायखौ प्रडिउस खालामदों रजनी बसुमतारी बिथां आरो बिथांनि फैनो गोनां मोननै मुभि दंबावो। मुभिनि मुङा जाबाय हेफाहर इनाजरी बे एसामिस मुभिसो लोगोफोर, मोनसेया जाबाय स्लेभलेस बेबो एसामिस मुभिसो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय। गोजोन्थों। थेंक्स फर वाचिं।